5 बोसोर थासेयाव मानि थाखाय गाज्रि जेनदों बिनि ओंथिखौनो आं दिनै बुंसै इउपिएलनि माखासे वार्कार्सफ्रा केडार्सफ्रा लिडारफ्रा जाहाथे अनुभब खालामदों दिनै बिथांमोना देरहानानै कमिउनिकेशन पाब्लिकजों मोजाङै सावराया माबा नोमा नोमफा आईपीएस अफिसारफोर जानाय बायदि डिसिएसपिफोरासो देरहानाय लोगो लोगो सिरि जिरायनाय अफिसाव थाबाय थायो। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएलआ माब्रै जेननाय आरो मानि थाखाय जेनखो आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा केरेक्टारनि बिनि सायाव गोख्रोङै जोंनो बिबुंथि होदों बर'नि सासे दैदेनगिरि रायजोफोर जों बयबो मिन्थिनो गोनां आरो बुजिथारनो गोनां दि थारैनो बै बुंग्रा सुबुङाबो दिनै बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरि नङा बियो नन पाब्लिक नों आं बायदि रायजोफोर दिनै इउपिपिएलआ मानो जेनखो आरो इउपिपिएल मेन जेननायनि गुबै जाहोना मा बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांदो। इउपिपिएलआ सरकार थासेयाव माने एथ' गाज्रि देरहाया मा जेना आरोखि जेना जिहेतु 7टाल' माने देरहानो हादों आरो बिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय गाज्रि बिसिनि थासारि खहा जानाया जाहैबाय माखासे जाय बिथांमोना एमसि एमएलए कारेन्ट नियम जादोंमोन नङा होमबा इन्टारिमनि बाथ्रा बुंनानै ओमफ्राय नोङो सुक्तिनि जानानै बे सुक्ति जानानै बिसोर जेला सरकार सालायनो मोननाय 5 बोसोर थासेयाव मानि थाखाय गाज्रि जेनदों बिनि ओंथिखौनो आं दिनै बुंसै इउपिएलनि माखासे वार्कार्सफ्रा केडार्सफ्रा लिडारफ्रा जाहाथे अनुभब खालामदों दिनै बिथांमोना देरहानानै कमिउनिकेशन पाब्लिकजों मोजाङै सावराया माबा नोमा नोमफा आईपीएस अफिसारफोर जानाय बायदि डिसिएसपिफोरासो देरहानाय लोगो लोगो सिरि जिरायनाय अफिसाव थाबाय थायो पाब्लिकजों मोनसे गुड रिलेशनशिप होननाय बुस्थुआनो गैया। सेथि नाम्बाराव बिनि थाखाय पाब्लिकफ्रा बिसोरखौ गाज्रि मोनदों एक नाम्बाराव बेयाव बिराद गाज्रि जेननायनि बिटिसिनि पजिटिभ गाज्रि जेननानै जिहेतु बिफा 28टा मोननो फुरा माने देरहानानै जाहाथे साक्सेसफुल जानो हादों आरोखि दा बेनो मेन उद्देश्यआ जे बे इउपिपिएलनि जेननायनि खारना जेबो गैया खारन पाब्लिकजों नोङो जेनेबा लेंग्रा खाना खुज्रा मुगैनो मोना नोंथाङा सासे राजनितिक बिर हिसाबै बिथांमोना गुड कमिउनिकेशन आरो गुड जेनेबा गुड रिलेशनशिपखौ बिथांमोना लाखिनो रोङाखै बेनि खेत्रआव जे माखासे ओरैबायदि गफस खालामदों जे माखासे एमएलए एमसिएलएफ्रा इउपिपिएल नङा होमबा बे खेत्रआव देरहानो हायाखै सेथि नाम्बार उइकआ बेनो दे बाथ्राया बे सैथो। नैथि नाम्बाराव जे नोंथाङा बुंदों आंहा मोनसे दाउट दं दाख्लैनि एमएलएनि बाथ्राखौ दे एमएलएनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला आं मोनसे खोथाखौ बुंगोन जे आदा प्रमद बिथांखौ माखासे बुंदों बुजाबुजि जादों आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माजों खिन्थु आंहा मोनसे दाउट दं बुजाबुजिबो जादों खोमा आं बे बाथ्राखौ खिन्थु आं बुंथाव जायामोन दिनै पाब्लिक रिलेशन पार्टी आफादगिरि हिसाबै आं दिनै बुंनो सानदों आंबो मोनसे लाजिनाय मोनदों कारेन्ट सरकार सालायनाया इउपिपिएलआ जेनबाय खिन्थु एथ' थाखा फैसा थासेयाव गिदिर पार्टी हिसाबै बिटिसिआव बुंनो थाङोबाथ' नों नङा होमबा बिपिएफजों समब्रा समब्रियानो दिनै बिपिएफआ मारै जेनेबा हला हल 11टा 12टा एमएलए लाबोनो हाखो दिनै मारै बिटिसिआव 7सेबो एमएलए देरहाहोनो हादों बिनि गुबै जाहोनखौ आं बुंनो थांगासिनो दङ बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे आदा प्रमदआ बुजाबुजि दंमारो नामा जे गावसिनि इउपिपिएलनि पार्टीनि प्रेसिडेन्टफ्रा मोनथिया नामा आदा प्रमदखौ बा आदा प्रमदखौ मोनथिया नामा जे एमएलए कारेन्ट जानायफ्रा जे इउपिपिएलआव जेराव 7 जन एमएलए थानायफ्रा मानो सासेबो देरहाहोनो हायाखै डेट मिन्स अलरेडि बेयो हेमन्त बिश्व शर्माजोंबो सावरायदों खोमा हेमन्त बिश्व शर्मा बेखौ बुंदों नोङो एलायन्स जानांला नोंनो आं बस्ता थाखा हरगोन बे बाथ्राबो जानो हागौ खिन्थु नोंथांखौ जे मोनथिनाय नङा जे आं थाखा हरनायखौ खारन नोंथाङा मोनसेल' खामानि मावना हो खुनु पार्टीजों एलायन्स जानाङा नङा होमबा बे खेत्रआव जायाखै बिथाङा खारन मोनसे खोथाखौ साननानै नाय दिनै मानो थाखाय बेबायदि गाज्रि जानो थासारिया जुदि बेबायदिया आं सानदों बे आंनि पार्सनेल बेक्तिगत आंहा मोनसे डाउट दं आरोखि बिजेपिजों बे नट आउट बिजेपिखौ सापर्ट आखै खिन्थु हेमन्तनि बे गाज्रि जेनेबा एसे एनै हेमन्तजों डिबेट खालामदों आंबो नुदों अपेन खालामाखैबा हेमन्तखौ एसे जावदों थारमाने बे मोनसे पाब्लिकआव ड्रामासो नामा बे बाथ्राखौ बुंदों दिनै आं मोनसे खोथायाव सेथि नाम्बाराव डाउट मानो थादों आदा प्रमदखौ गाज्रि मोननाङा बिथाङा जुदि बिथाङा जुदि गमामायैनो जुदि सानदोंमोनब्ला जे सानदोंमोनब्ला बिथाङा जुदि आंहा मोनसे देरहानांगौ होननानै मोनसे बे जुदि गोसोआव दंमोनब्ला दिनै मानो कंग्रेसजों एलायन्स खालामाखै बे सापज खोथा दिनै कंग्रेसजों जुदि एलायन्स खालामा परबदराव 100% देरहायो कंग्रेसनो हगारबा बे देरहाबावगौमोन कंग्रेसआ इउपिपिएलआ 100% नोंनि बावखुंग्रियाव देरहायोमोन कंग्रेसजों एलायन्स जानाय लोगो लोगो ओमफ्राय नोङो माबायावबो देरहायोमोन गसाइगाव कनस्टिटुवेन्सियावबो देरहायोमोन कंग्रेसजों एलायन्स जानाय लोगो दतमायावबो देरहायोमोन कंग्रेसजों एलायन्स बिथाङा मानो जायाखै डेट मिन्स बिथाङा अलरेडि आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माजों बे थाखा फैसा बुजाबुजि सिङाव जादों बेखौ 100% आं निश्चितबाय बेखौ मिथिगौ बेबायदि सानदों आं गृह बिश्वास आंहा मोनसे डाउट दं आरोखि बेखौ बयबो माखासे इउपिपिएलनि वार्कार्सफोरा आं नाम खारलाया जुदुमुदुफ्राबो बुंदों खारन मोनसे खोथायाव डाउटआ मानि थाखाय क्लियारलि आं स्टेटमेन्ट होनो सानदों बिथाङा मानो एलायन्स जायाखै हारसिङै बियो मोनसे एथ' फिसा पार्टी जानानै जे एखेबारे फुरा अल आसामाव गेलेनो साननो बायदि 22-23टा केन्डिडेट मानि थाखाय बेलाय बेयाव डाउट दंना गैया नोंथांमोनहाबो साननानैलाय
अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना मा बुजिनो मोनखो बे भिडिअनि गेजेरजों स' नोंथांमोना नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर थारैनो इउ पिपलआ बिथांनि बुंनाय बायदियैनो जेनमारदों नामा आरो बिथांनि बुंनाया थारैनो बाथ्रा सैथोमार नामा बिनि सायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो स' रायजोफोर बे भिडिअनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो।